लादोब्रा लाबाय लादो लायाखै लायाखै नोङो लाबायलै सोंबाबो दाय जायो माबा हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो मैयाथ' ब्लग होनाय जायासै ओमफ्रायो जेबो ब्लग बानायनो मोनासै मैयायो नालाय दिनै स्टार्ट खालामबाय आरोना दा फुङावनो मैया फिथाबो सावदोंमोन जोंहा ओमफ्राय माने फिथा जानो लुगैखादोंमोन आंखौ मिथिया मानोबा जानो लुगैनाय जागासिनो ओमफ्रायो फिथाबो सावबाय आरोना मैयायो ओमफ्राय दा बेखौनो बिथिं फारसेथिंजा गाइखेर साहा फुदुंगासिनो दङ ओमफ्राय आंनि थाखाय लाल साहा फुदुंगासिनो दङ ओमफ्राय मैया सावनाय फिथाजों दा जों जमाहाय लोंनोसै आरोना ओमफ्राय आङो फुङावनो बे केमेरामेननि थाखाय आलु भाजा एवबाय ओंखाम गुदुं संबाय ओमफ्राय ना गोरान बाथोन देनो दा जगार खालामना दोनदों आरोना ओमफ्राय इसुङा माने मोननैबो सुलाया माने बन्द आरोना दायो मोनसेथिंजा लाल साहा मोनसेथिंजा गाइखेर साहा बिदि फुदुंगासिनो नालाय ओमफ्राय दा बेखौ फुदुंखांबाथाय आङो हासबेन्डनि थाखाय बाथोन देसिगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना बिरादनो सोंहरदों आरोना दाखालि पिकनिक जाहैनायाव गुमैखौ नुवासै रागा जोंबाय आङो इदिबो होनहरलायदो आरोना ओमफ्राय गुमैखौ मानो लांफायासै इदि होननानै पिकनिकआव गुमैया माने बे साननैसोआ बिराद बिजियाव दंथ'यो आरोना संसार जानाय मानसि नालाय थाखा फैसानि एसे माबा जायोना प्रब्लेम जायोना इनिखायनो माने बिजिथ' आरोना लोगोफोर ओमफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा नोंसिनि गुमैया दङ इलाय दा केमेरामेन जागासिनो दङ ओमफ्राय मोखांखौनो सुबावाखैसो दाबो ओंखायनो केमेरायाव ओंखाराखै आरोना बियो ओमफ्राय आंबो नै खानाय सानाय गवाखै एसे मान सिन्दुर फथा लाबाय ओमफ्राय खावब्ला ओंखारखाबाय आरोना स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ फुदुंखांबाय लोंनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम हे माबा ओइ नोङो साहा लोंमारा जिउ हा आं लोंनोसै होमबा र' नोंना मा होनो ना गोरान बाथोनखौ माबादो ओमफ्राय नै लोगोफोर बे फिथाया मैयानिमोन आरोना नै आंथ' एसेबां बुरजा जाया लानायाव लाबोदोबाबो थाइनै थाइथाम जागोन ओमफ्राय नै लाल साहा फुदुंना लाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर एकदम लकेल ना न'आव फोराननाय बरियानो माने एवगासिनो आरोना बाथोन देनो थाखाय दा फुंनि ओंखामजों नै बानलु थाइनैसो होफाबाय ओमफ्राय आरो सामब्राम गुफुरबो होफाबाय गरनै गरथामसो बरिया मोदोमफ्रुनो बाथोन देनानै जानोसै आरोना फुंनि ओंखाम पुरा न'आव बिमाया सायनानै फोराननाय मोननि नाया लोगोफोर नोंसोरो माने लोगोफोराबो आंनि लोगोफोराबो ओमफ्राय आरो आगैमोनाबो बिरादनो गुमैखौ मिस खालामदों गुमैखौ मानो लांफादिया पिकनिकआव होननानै सोरबा सोरबा आगैमोना सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय नै गुमैखौ नायनो होनबाय थादोंमोन ना नायदो नै न'आव दंथ'यो होनलाय नामा ओमफ्रायो मा होनो नै दुगैखांनानै गावहाबो दासो थाव फोनगासिनो आंहाथ' दहाय फुङावनो दुगैदों ओमफ्राय दा ना गोरान बाथोन देखांबाय आलु भाजा एवखांबाय ओंखाम जासिगोन आरोना दायो फुंनि ओमफ्राय नोंसोरो माने गुमैखौ नायनो होनबाय थानायखाय आं एसे देखायबाय आरो एसेथ' नाय दा फोननो हागोन दे आं नोंहा आथुर जाबाय नाङा दे इलाय दा हेपि जाबायना नोंसोरो आरो मोनसे खोथाखौथ' आं नोंनो दासिमबो खोन्थानो माने मैनाया दा नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ना जोंहानि बे आगै फैनायखौ मटुखौथ' नोंथांमोना नुवासै ओमफ्राय मटुनि बिनानावा बेथ' जोंजों पिकनिक जाहैदोंमोन नालाय बेखौ ओरैनो जोङो अननानै मैना होनो आरोना उन्दैनिफ्रायनो खिन्थु बिनि नामा मैना नङा मन'मतिसो आरोना मन'मति होनो बिनि नामखौ ओमफ्राय बे आगैया ओरैबायदि मिस खालामदो जाहैबाय मैनाया नोंखौ माने फैग्रानो नोंखौ सोंफैदो मिथिबाय गुमैयालाय होननानै ओमफ्राय आरो पिकनिकआवबो नोङो भिडिअखौ नायबा नुगोन नोंथ' नायाखैना भिडिअआवबो दङ गुमै नोङो हले फाइन होनांगोन जाबावलायदोसो दाथ' बे नायगासिनोखा आं मिथिखायो मैनाया ओमफ्राय नै गुमैया सौना हो एकदम खाफालाव नायनानै मैना भिडिअआवनो जि मिस खालामदोंनो ओमफ्राय नोङो फाइन होनांगोन नोङो मिथिबाय मैनानो
खामानि गारनानैथ' थांनो हायाना औ बेनोथ' जाहैबाय संसार जानाय मानसि जाहैबाय नालाय जोङो साख्रियाला बेलेग बाथ्रा औ साख्रि मावबा बेलेग बाथ्रा खिन्थु जोंहा इदिनो फिसा फिसौ खामानि थायोना बुहुद ओंखायनो खिन्थु 31 टाइम मोनबा थांगोन औ 31 डिसेम्बराव जमा जागोन ना जाया इखो होनखा नोङो दानो होनखा 31 नायग्रा सबबो खाना जाखायो नङा नों माने आंखौ थगायगोनबो जानो हानाय ना बिरादनो टाइम होथारा जादो इयो आंनो ओंखायनोथ' माने भिडिअआवनो सोंनिसै आं दा नोङो माने मिसा बुंनाङा आरोना नङाबा आरो इदि माबाफोरालाय इडुकेसनावलाय थांखायोना जानुवारि 1 तारिख बा लास्ट डिसेम्बर इदियालाय आं थांखायोना नङा इदिथ' रावबो खामानि नङा नों थाङाबो जानो हानाय ना ओंखायनोथ' आं सोंखाबाय 31 डिसेम्बराव पिकनिक जानो जों थांगोन ना जोंथ' गोजानाव अबाव थांनो खाथियावनो जागोन आरो ना मानासाव 31 डिसेम्बराव ओमफ्राय खाथियाव बेफोरबायदि पिकनिक जाथावनाय जोंनि खाथि खालायाव बेखौनो आं नुहुरखायो आरो ना मानासखौनो थ' जों मानासावनो थांगोन ओंखायनोथ' आं दा सोंखाबाय फैसाबो गैया नालाय बारा गोजान थांनो हाया फैसा गैया जादोहाय लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनाबो भिडिअफोरखौ बांद्राय नायबाङा नालाय होमबासो माने मोजाङै नायबाथाय मोजाङै भिउ फैबासो जोङो एसे मोजांनो फैसाबो मोनगोन नालाय नोंसोर माने नायबाङानो नालाय नायनांगौ आरोना नायनायजों लोगोसे लाइक खालामना होनो बावनाङा 31 डिसेम्बराव आंजों पिकनिक जागोन ना जाया जागोन दा जाहैगोन फेमिलियैनो थांगोन ना नों थाङाबा आं बिराद अखान्थि मोनगोन दाखालिबो आं गाबनिसैमोन मिथिगोन ना जानायाव जि गोसोखांदोंमोन आङो खामानि दंथारोमोन हा गन्थं सन्थं बाहाय गुग्रुबोगोन नामा इला गोजांनायानो खारला नै सानजौफुबाबो मा होनो सान्दुं नागिर मायाव जोङो ओजों जिरायलाय ओमफ्राय जोंहा फुंनिखौथ' दहायनो जाखांदों आरोना खिन्थु आं भिडिअसो बिदि लाबाय थानाय जायासै ओमफ्राय नै दायो सानजौफुनि संनो जाबाय दा संगासिनो अलकबि ओमफ्राय दाउ बेदर संगासिनो आरोना आङो ओंखामाथ' मोनबाय ओमफ्राय दा अलकबिजों दाउ बेदरजों आङो जानना होबाय आरोना ओमफ्राय नै जनानै जों एसे लेक्चार मारिगासिनो ओमफ्राय आरो बिथिं दा थासिमलि एवगासिनो आरोना नै थासिमलि फिसा फिसाथारनि गोदैनो जानो मोजांथारमोन थासिमलिया ओमफ्रायो र' देखायहैनो आङो अलकबिजों दाउ बेदर संनायखौ एसे माना माबा मा होनो एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो आरोना नै अलकबि ओमफ्राय दाउ बेदर दै माखाया एकदम राननांगोन आरोना बियो आङो पुरा फ्राम एवनानै दासो दै हरदों पुरा गोदौबाय नै ग्लब ग्लबनो अलकबिजों दाउ बेदर ओमफ्राय लोगोफोर आङो सालबारि फैदोंमोन आरोना ओमफ्रायो दायो हासबेन्डआ लांफैला दाबो नै आं जिरायना दंगासिनो आरोना मादै मोनानाव ओमफ्राय दा माला लांफैयो नेगासिनो आङो ओमफ्राय ब्लगखौथ' बांद्राय मोजाङै लानो हायासै आङो थेवबाबो जाखिनि लाबाय आङो नोंथांमोननो एडिटिं खालामनानै आपल'ड होनो हासिगोन आरोना स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर